हेलौ लोगोफोर, गोदान भिडिअआव बयखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना मिथि मोनगोन बे साख्रिनि बादै। नैबेनो लोगोफोर अफिसियेलि नटिफिकेसना, ITBP, Indo Tibetan Border Police Force। बेवहाय गोदान साख्रि ओंखारदों लोगोफोर, जेराव बिनि गाहायाव होनाय दंखायो नै, "Recruitment for the post of constable", ब्रेकेटाव होनाय दङ "Kitchen Service 2024"। थारमाने ITBP constable kitchen service, थारमाने ओंखाम संग्रा, बेनि साख्रि ओंखारदों लोगोफोर, जेराव बे साख्रिखौ हिनजाव हौवा गासैबो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि सेलारिखौ नोंथांमोना नायना लानो हागोन, जेराव बाव होनाय दंखायो सेलारिया मिनिमाम 21,700निफ्राय लानानै 69,100सिम। दानिया दङ भेकेन्सि, बेसेबां बेहाय भेकेन्सि दं, फै जों बेखौ नायना लानि। बाव गासै भेकेन्सि दङ 819, जेराव मेलनि थाखाय 697 आरो फिमेलनि थाखाय 122 भेकेन्सि होनाय दङ। दानिया फै जों नायना लानि एलिजिबिलिटि क्राइटेरिया, माबायदि जानांगोन नोंथांमोननि एलिजिबिलिटि क्राइटेरिया, जेराव बेहाय एज लिमिट होनाय दङ आरो नोंथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसना बेसेबां जागोन बेखौबो होनाय दङ। जेराव बाव दंखायो name of the post, constable kitchen service, बेनि एज लिमिटआ जानांगोन मिनिमाम 18 इयार्स आरो मेक्सिमाम 25 इयार्स। जाय बिथांमोना SC, ST, OBC बिथांमोना बेहाय एज रिलेक्सेसन मोननो हागोन। एडुकेसनेल क्वालिफिकेसन होनाय दङ, मिनिमाम नोंथांमोना क्लास 10 पास जानाय जानांगोन। क्लास 10 पास जाबानो नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो सेकेन्डआव होनाय दंबावो नै, NSQF level 1, थारमाने course in food production or kitchens from National Skill Development Corporation or from the institute recognized by the National Skill Development Corporation। थारमाने बाव होनाय जादों 2 नाम्बाराव, थारमाने नोंथांमोना कर्स लानाय जानांगोन फुड प्रडाक्शन नङाबा किचेन सार्भिसाव, जायखिजाया फ्रम नेसनेल स्किल डेभेलपमेन्टनिफ्राय। दानिया फै जों नायना लानि बिनि सेलेक्सन प्रसेस, बोरै सेलेक्सन खालामगोन बे साख्रिनि थाखाय नोंथांमोनखौ, जेराव बेहाय नोंथांमोनखौ फिजिकेलि एफिसियेन्सि टेस्ट, फेट माने खारनाय लानाय जागोन। बेनि उनाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट लानाय जागोन, जेराव नोंथांमोननि हाइट, वेट बेखौ सुनाय जागोन आरो चेस्ट बेफोरखौ सुनाय जागोन। बेनि उनाव रिटेन एग्जामिनेसन लागोन। बेनि उनाव रिटेन एग्जामाव पास जाबा नोंथांमोनखौ डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनाय जागोन आरो लास्टआव मेडिकेल एग्जाम लानाय जागोन। बेबायदि सेलेक्सन खालामगोन नोंथांमोनखौ बे साख्रिनि थाखाय। दानिया फै जों मिथिना लानि बिनि इम्परटेन्ट डेट, माला एप्लाइ जागोन आरो लास्ट डेटआ माब्ला, जेराव बाव होनाय दंखायो नै, बिनि अनलाइन एप्लिकेसन स्टार्टिं डेटआ दङ बेहाय 2 सेप्टेम्बर, मानि 2 थारिख सेप्टेम्बर 2024, 2 थारिखनिफ्राय जागोन बिनि एप्लाइं डेटआ। आरो बिनि लास्ट डेटआ जाहैगोन 1 अक्ट'बर 2024, 1 अक्ट'बराव लास्ट डेट बिनि एप्लाइं डेटआ। दानिया फैबाय how to apply, बोरै एप्लाइ खालामगोन बे साख्रिखौ। नैबेहाय मोनसे इम्परटेन्ट अफिसियेल लिंक होनाय दङ, नोंथांमोना बे लिंकआव थांनानै एप्लाइ खालामनांगोन। बे लिंकआनो जाहैबाय नै, recruitments.itbppolice.nic.in। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय, जेराव एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना एप्लिकेसन फि होनांनाय नङा, जाय बिथांमोना फिमेल केन्डिडेट, हिनजाव केन्डिडेट आरो जाय बिथांमोना SC, ST, OBC। Only general केन्डिडेटफोराल' बेहाय एप्लिकेसन फि होनांगोन 100। अब्ला लोगोफोर, आं आसा खालामबाय जेनाखि आइटिबिपिआव कनस्टेबोल किचेन सार्भिसाव गोदान साख्रि ओंखारदोंमोन, बेनि जेनाखि डिटेल्सआ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। Thank you for watching my video.